जेन्सआलाय दाबो माथो फैदिया मन्दिराव थाबनो थांनांगौ जानो मा खालामबाय थाखोथाय बियो अलसियाया गोबावजोंसो सिखारनायानो बियो र' आं लिंहरनि जेम्स जेम्स जाबाय आयै आइ एम रेडि दिनैथ' मन्दिराव थांनांगौ ना जेम्स औ बाजै देलाय मा बोर बिगोन नोङो मन्दिराव आं ओरैबायदि बोर बिगोन ना बाजै आदा बाजैया आंखौ अरायबो अनबाय थाथों आरो आं आदा बाजैजोंनो अरायबो थाबाय थानो मोन्थों थोद जाम्बा सेंग्रा मानसियानो बेबायदि बोर बियो नामा समायना सिख्लासो बिनांगौ नंगौ नामा बाजै नंगौ जेम्स नोमबाजैया थारखौनो बुंदों आंबो गोदो नोमबाजैखौ मन्दिराव बिनानैसो मोनदोंमोन नालाय जालायबाय बिनिया दे बेफोरखौ दोनथ'दो साया थाब थाब लों माबा थांनांगौ हेलौ हाय अन्नानै नोंनि मुंखौ मिथिनो हागौमोन नामा आंनि मुङा प्रेमिका जोबोद मोजां मुं नोंनियालाय माथो मुं आंखौ जेम्स बुङो प्रेमिकाय माथो रायलायबाय थाखो थौदो थ'आयै उनाव लोगो मोनसिगोन दे जागोन दे जेम्स आपा आं दिनै कलेजनिफ्राय एसे लेट जाबोगोन माबाफोर प्रग्राम दं नामा आइ औ आपा कलेजावहाय ससियेल प्लेसमेन्ट दं ओंखायनो एसे लेट जाबोगोन दे आइ थाबैनो फैनो नाजादो जागोन आपा नाथाय आंनो एसे रां नांगौमोन लांनो हागोन दे ओइ बिमा गान्दु सिङाव रां दं बेखौ होफैनायसै नो फिसा नाथाय थाबैनो फै जागोन आयै डियार फ्रेन्ड्स दानिया जोंनि बे प्लेसमेन्ट ससियेल सेरेमनियाव गिबियावनो BA फार्स्ट सेमिस्टारनि स्टुडेन्ट मिस प्रेमिका ब्रह्मखौ जौस्राङाव फैनानै गावनि सिनायथिखौ होफैनो थाखाय गुरैयै खावलायनाय जाबाय प्लिज आच्छा प्रेमिका नोंथ' बे कलेजनि फार्स्ट सेमिस्टारनि स्टुडेन्ट दा नों बे कलेजाव फरायनानै माबायदि मोनखो जोबोद मोजां मोनदों माबोरैहाय मोजां मोनखो नों बे कलेजखौ मानोना बे कलेजनि मोनफ्रोमबो आयदानि टिचारफोरा गाव गावनि साबजेक्टखौ एबसेन्ट गैयाजासे टिचिं खालामो जानो हागौ बे कलेजनि प्रिन्सिपाला गोख्रों आच्छा बेखौ दोनथ'दो नोंहा बे कलेजाव गोसो थोनाय दंना गैया गैया भेरि गुड जोबोद मोजां बाथ्रा बिदिब्ला जों बे कलेजावनो सासे नायनानै होनोसै नोंहा दासिमबो मोजां मोननाय बयफ्रेन्ड गैयाब्ला आंनो दानो नांथ'वा आरो आङो दानो रमेन्सनि एक्सपिरियेन्सखौ लानो लुबैथ'वाखै आरो आं आंनि गिबि अननायखौ रावनिबो सिगाङाव बुंथ'वा अके प्रेमिका दा जोबथारनायाव नोंनिसिम मोनसेल' सोंथिसै ओरैनो थानाय समाव नों मा खालामनानै थानो मोजां मोनो खन्थाइ आवरायनानै थानो मोजां मोनो भेरि गुड बिदिब्ला नों जोंनो दोंसे खन्थाइ आवरायनानै होलांनांगौ जेम्स नोंनि खन्थाइयाव हरलाय
जोंब्लावनाय अरनि गांखौ गोरान जिजों खोबथेना लाखिनो हाया। बिरबायलु बारनि बारनायजों बिबारनि मोदोमनायखौ दोनखोमानो हाया। बिब्दिनो गिबि अननाय आरो मोजां मोननायनि फंफ्रोमबो रावखौ लाखोमानो हाया। बेखायनो जानो हागौ नों गिबि अननायनि रावखौ दानो बुंथ'वा। अब्लाबो आं जुरियो रमेन्सनि बाथ्रा। आं नोंखौ मोजां मोनो सिमा गैयै बायदि। लिरगिरि जेम्स। अके थेंक इउ दानिया नों थांनो हासिगोन। थेंक इउ। बोरो हा आइदै रिमि मा जाखो बाजै मा जाखो बोरो मा जाखो बोरो मा जादों? आथिं सादों होनदों लोरिदोंसो ना माबा दुस्थ'आ नोंखौ जेम्स नोंथ' मैया फ्रेशमेन ससेलाव मेथाइ रोजाबजायोमोन ना मानो रोजाबदिया खिन्थु प्रेमिकाया नोंनि आर्टिकेलखौ फरायनानै फाग्लि जाखादों बियो आरे रोजाबनोथ' हायोमोन नाथाय नोंसोरबो गावबा गावनि मोजां मोननायखौनो खोन्थायाब्रा आंलाय बोरै रोजाबनो जोंहा मोजां मोननाय सिख्लायानो गैयाबा मा मोजां मोननाय सिख्ला नांलायगौब्रा नों रोजाबोब्ला जोङो मोसागौमोन ना नोंसोरनियाखि गैया जागोनलै डिग्री फरायलायनानैनो दाबायदिनि सिख्लाफोरा डिग्री फरायनायखौ लायाथ' आर्मि सिआरपि साख्रि आवलाफोरखौसो लायो नों थिगखौनो बुंदों दाबायदिनि सिख्लाफोरा साख्रियाला होनबाथाय हरनि लाइटआव एम्फौ एनला बारसोमनाय बायदि बारसोमथारो बिदिब्ला जोंबो आर्मि साख्रिखौनो लानोसै नामा जोंनावबो सानै साथाम बारसोमबाय खोमा प्रेमिका जेम्स नोंनि मैयानि आर्टिकेला आंनि थाखाय बेस्ट रमान्टिक आर्टिकेल अब्लाबो आं दानो बेजों चेलेन्ज खालामनो लुबैयाखै प्रेमिका नाथाय आं नोंजों रमान्टिकेलि चेलेन्ज खालामगोन जेम्स नोंनि रावा गुबुन गैला नामा आं बुंबायना आइ हेट रमेन्स अब्लाबो रोमान्स इज द मोस्ट बिउटिफुल वर्ड इन दिस वर्ल्ड आइ थिंक प्रेक्टिकेलि नों रमेन्सनि डिफिनिसनखौ होखाजोबनो हागोन बेनि थाखाय आं नोंनो माब्लाबा गिफ्ट होसिगोन बाय उनाव लोगो मोनसिगोन फैदो लोगोफोर ओइ लाबो अ माथो लाबो मैगं लाखिगोन नामा ब्रादे मैगङा मोजाङा दं र' खुमब्रा लादो बेसेथ' जागोन राङालाय गासै 50 रां मोनजागोन आरो अ 50 ओइ जेम्स 50 रां हरनायसोन आपा आं बेरायना फैनि थां थादो दे आदै मैगं नोंना मोजां मोननाया 5 नाम्बार ना 6 नाम्बार मोनलाय माथो जेबोखौनो खबर लाला आलाय सोर मोजां मोननायब्रा फाग्लालाय गावनि सबजिखौनो बावलायबाय बियो बै सालबायरा ना माथियाख' 4 नाम्बार ना 6 नाम्बारा है बेफोरखौनो लालाबाय थायो नामा गोदान मोननायाव बा मोनबानो लायो नुवाखै नामा हनै सासे फैलायबाय गावदां बेखौ हागोन नों प्रप'ज खालामनो हायो हागोनथ' हागोन दे नायथारनि नोंखौ दे बिदिब्ला नायबाय था नों ओइ सिस्टार अथ'लाय मानो माबा बाथ्रानि थाखाय लाखिदोंमोन आंखौ बेयाव ओइ सिस्टार नोंखौ जोबोद मोजां आरो समायना नुथारदों सेक्सिनो गुदुं हाव हमलायलांबाय खुनुनानैलाय नोंहालाय बयफ्रेन्डफोर गैयाबा आंजों जानो हागोन आंलाय इउ ननसेन्स नों नोंनि बिनानावखौ बुंहैथा आं न'आव थांनानै वाह एसे गरम दिनैनिफ्राय आंखौ बेबायदि दा बुंसै आरो खोनासं आंखौल' नङा गुबुन सिख्लाखौबो बेबायदि दा बुं मोनबायना एबार जानाय नंला नोंजों मा जाखो मोनथिया सोर सेंग्राथाय माबा आलथुब फालथुब गाज्रि बाथ्रा बुंगासिनो दं मालाय बेफोरबायदि लामा दथायाव थाना कलेजनिफ्राय फैनाय सिख्लाफोरखौ एदावनो मा मोजां मोनो कलेजाव फरायनाय सिख्लाखौ एदावमोन आंनाव बबेयाव लिरनाय दं ओइ जानला मेला खोथा बुंलाबायदों नों बेयाव जौ लोंनानै सिख्लाफोर एदावनो नों जायगा मोनाखै मा जादों बेयाव मा जादों सार बे जौ लोंनानै लामा दथायाव कलेजनिफ्राय फैनाय सिख्लाफोरखौ एदावगासिनो दं नंगौ नामा साला नोंसोर बायदिनि थाखायनो समाजा गुबुंले जालांबाय थानो नागिरदों ओइ कनस्टेबल हम बेखौ थाना लानानै थौ नायगोनब्रा नोंखौबो थौ गारियाव गाखो सिख्ला एदावग्रा साला साबायखर जेम्स आंखौ बासायनायनि थाखाय इट्स अके
मा जेम्स दिनैलाय माने एसेबां गोबाव जानाय ना लामायाव सोरबा सिख्ला लोगो मोनदोंमोन नङा बाजै लामायाव एसे जाथाय जादोंमोन मा जाथाय जादोंमोन लामायाव माखासे गुन्दाफ्रा सासे सिख्लाखौ एदावदोंमोन बाजै मानोथो बादा होदिया होदोंमोन बाजै बेयावनोथ' एसे लेट जादों आच्छा बाजै आदा आरो रिमिया सफैयाखै नामा सफैसिगोन दसे उनाव सफैबाय आदा औ सफैबाय दे बिमा रेमिनि गाननाय जोमनायफोरखौ गानस्लायफैदो ओंखाम उखैबाय बियो नों आंखौ मानो बेसिम लाबोखो जेम्स प्रेमिका मा जाखो सिरि सिरि बेसेबां गेलेबावनो सारफावनि फै अख्राङाव बाराव मोजां मोनलायनायनि हायना जेम्स नों मा बुंलाबायखो मोजाङै बुङा मानो प्रेमिका आं नोंखौ मोजां मोनो प्रेमिका आइ लाभ इउ आं नोंखौ मोजां मोनो मा नों आंखौ मोजां मोना नामा आं दि नोंनि थाखाय जाम्बा आब्रा जेम्स बिदि दा बुंनो आइ लाभ इउ टु Saya maya nufa mapa sima maulo nuye nengkau Mepsangau nune menang Geseni mondirau nengkau sepinanai dene sana Natai menhasuan Laji suzananai angkau nai hornanai Ma isara dintilange Goso आंनि रंजानायजों फागोला जायो Goso आंनि रंजानायजों फागोला जायो गोरबोनि अननायखौ बावहरदोंबोला
आंखौ नों आंगो सानदोंबोला गोरबोनि अननायखौ बावहरदोंबोला आंखौ नों आंगो सानदोंबोला फै नों अनजालि गोजानाव थायो मानो नोंनि गोदै रावखौ खाथियाव खोनासंनो आंदि बोदोर जायो आंदि बोदोर जायो साया माया नुफा माफा सिमाङावल' नुयो नोंखौ मोगथाङाव नुनो मोना गोसोनि मन्दिराव नोंखौ जोबथेनानै दोननो सानो नाथाय मोनहास'आ लाजिस्लु जानानै आंखौ नायहरनानै मा इसारा दिन्थिलाङो गोसो आंनि रंजानायजों फागोला जायो गोसो आंनि रंजानायजों फागोला जायो आंखौ दाख्लै सोबानाय सिख्ला बेनोब्रा ओइ लम्बु नारखो लाखि बिसोरखौ लाखि ओइ मोथला रथ' साराबो दहलाम नाय जि जाबाय जाबाय नोंसोरनि दायाव नोंसोर साजा मोनबाय दा जोंखौ थांनो होदो साला नंखोन रथा अन्नानै नोंनि सिनायथिखौ होगौमोन नामा औ इनाय आरो उदखारखौ नायनो हायै आं सासे सुबुं आइ एम रादाब नोंथांमोना NFV स्टुडिअखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै खालामलायदो आरो लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ नोंथांमोना थुनानै होदो